भेरगाव फैगौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय खुंगा 15थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायनाया जागोन। उदालगुरि जिल्लानि भेरगावआव फैगौ 15थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायनाया जायगानि भेरगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागोन। बे गेलेनायखौ भेरगाव दखरा एबसु आरो भेरगाव गेलेमु आफादनि बानजायनायाव फैगौ 8 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरसिम बादायगोन। बे बादायनायाव आसामजों लोगोसे बिहार, सोनाब बेंगल, आलिपुरदुवार, मणिपुर बायदि आइजो जोलुर हानजाया बाहागो लागोन। बड'लेण्ड गेलान्सनाय बा बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव जिहेतु आइजो जोलुर बादायनाय जागोन माबायदि सानो? नंगौ, फैबाय थानाय 8 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरनिसिम बड'लेण्ड मुंख्लं गोसोखांथियाव खुंगा 15थि आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय बियो जानो थांगासिनो दङ आरो बेयाव जिहेतु जोङो साखाफारा खालामनाय बियो माने सोलिगासिनो दङ। फैबाय थानाय 8 सेप्तेम्बर जिहेतु जागोन, जोंनि जितु माने बानजाय आफादनिफ्राय माने प्रिपारेसन खालामनाय बियो सोलिगासिनो दङ आरो जोंहा माने गासै रायजो राजाखौ खावलायगोन जिहेतु 8 सेप्तेम्बरनिफ्राय 17 सेप्तेम्बरसिम जिहेतु आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय जागोन, बेयाव गासै रायजो राजाखौ माने बाहागो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोनखौ जोङो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय खावलायहरनाय थाबाय। मोनबेसे दोलो बेहाय बाहागो लागोन? बेवहाय गासै 8 दोलोआ बाहागो लाफैगोन। बे दोलोफोरनि गेजेराव बाहागो लाफैगोन मणिपुरनिफ्राय आइजो गेलेगिरि दोलो, लोगोसे वेस्ट बेंगल, आलिपुरदुवार, नर्थ बेंगल, कार्बि आंलं, सुक्लाय सेरफां आरो जोंनि भेरगाव ओनसोलनिनो गाम्बारि सिख्ला FC बिथांमोना नैबे बादायलायनायाव बाहागो लाफैगोन। बेनिफ्राय बिथांमोननि जि बादायनाय जागोन बेहाय माने टिकेटफोरनि माबाफोर बेबस्था दं? जोङो नंगौ, जिहेतु 8 सेप्तेम्बराव जोंनि गेलेनाय बादायलायनाया जागायजेनगोन बा इनिग्रेसन जागोन। जोङो इनिग्रेसन खालि माने रायजो राजानि थाखाय जों टिकेटनि बेबस्था खालामाखै। बेवहाय जोङो फ्रियैनो गेलेनाय बादायलायनायखौ दिन्थिनो सानदों आरो नैथि साननिफ्राय जोङो माने टिकेटनि बेबस्था खालामनाय जादों आरो टिकेटनि बेसेनखौ जों गोबां खालामनाय जायाखै, मात्र 10 रांल' माने टिकेटनि बेसेनखौ खालामनाय जादों आरो सेमि फाइनालनिफ्राय जोङो माने टिकेटनि बेसेनखौ 20 रां खालामनाय जागोन। बेखायनो गासै रायजो राजाखौ माने बाहागो लाफैनो थाखाय बा गेलेनायखौ गोजोननाय लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय।